जोंनि जारिमिनखौ जुदि जों मिथियाबा जोंनि हारिनि सोमोन्दै जोंनि फरायसाफ्रा माने गियान जुदि थायाबा जोंनि हारिखौ जों बोरैहाय मास्टारेस हिसाबै दानो हानो बे मोनसे गिदिर सोंलु जानानै फैयो। जोंनि बर' बिर जोहोलावफ्रा मानो जिउ बाउसोमनाय मा थांखिखौ लानानै बेफोरखौ जों दिनै बिथांमोननो मिथिहोनांगौनि मोनसे बिबान जानानै फैदों, गोनांथि जानानै फैदों। दिनै गोथार मुंख्लं सान बर' थुनलाइ आफादनि 28 सेप्तेम्बर आरो बे बर' थुनलाइ आफादनि गोथार मुंख्लं सानखौ दिनै बेवहाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव केसि फरायसालिमानि लांगोनायाव बहाय खुंदों आरो बहाय आं गाहाय बुंथिगिरि हिसाबै बहाय बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों। आरो जिहेतु बे साना जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो जोंनि जायफोर बर'नि बिर जोहोलाव बै समावहाय रमान हांखो दाबिनानै 16 जोंनि बर'नि बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जादोंमोन। आसाम पुलिसनि गाग्लोबनायाव बिसोर जिउ गारनो गोनां जादोंमोन। बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांनायजों लोगोसे हारिनि राव थुनलाइ, जोंनि हारिनि बिजों, जोंनि हारिनि थामोनथा, जोंनि हारिनि सिनायथि बेखौ सोमोन्दै जों दिनै सावरायनायनि खाबुखौ मोनदों। जोंनि बर' बिजोङा आथिखालाव मा बिथाथियाव दङ बेनि सोमोन्दै जों दिनै सावरायलायनाय खाबुखौ मोनदों। जोंनि बर' बिजोंनि थाखाय, जोंनि बर' फरायसाफोरनि थाखाय जोंहा मा मावनांगौ दङ, बर' थुनलाइ आफादा दिनै मा खालामदों, बर' हारिया मा खालामबावनांगौ दं बेफोरनि सोमोन्दै जों दिनै सानलायनायनि मोनसे खाबुखौ मोनदों। थारैनो दिनै जोंनि जाखांबोनाय जायफोरनाखि उन जोलै बिथांमोना दिनै गोबां बाथ्राखौ मिथिया, गावनि हारिनि जारिमिनखौ बिथांमोना दिनै मिथिया आरो बेनिखायनो जों दिनै बे 28 सेप्तेम्बरा मा सान, जोंनि 19 आगस्ट'आ मा सान, 27 सेप्तेम्बरा मा सान बेफोरखौ जों दिनै जोंनि जाखांबोनाय उन जोलैफोरनो मिथिहोनांगौनि दङ। मानोना जोंनि जारिमिनखौ जुदि जों मिथियाबा जोंनि हारिनि सोमोन्दै जोंनि फरायसाफ्रा माने गियान जुदि थायाबा जोंनि हारिखौ जों बोरैहाय मास्टारेस हिसाबै दानो हानो बे मोनसे गिदिर सोंलु जानानै फैयो। बेखायनो जोङो जोंनि फरायसाफोरनो जोङो हाबाफारि लानायजों लोगोसे जों मिथिहोनांगौ जे दिनैनि साना मा सान, बेवहाय जोंनि बर' बिर जोहोलावफ्रा मानो जिउ बाउसोमनाय मा थांखिखौ लानानै बेफोरखौ जों दिनै बिथांमोननो मिथिहोनांगौनि मोनसे बिबान जानानै फैदों, गोनांथि जानानै फैदों। सोलोंथाइखौ लानानै बर' मिडियामखौ लानानै जोबोद इंराजि मिडियामाव फरायनाय फरायसाफ्रा साख्रि मोननायनि दावराव दावसि मा बुंगोन? बर' बिजों गुदि फरायसालि बा गेजेर फरायसालियाव सोरबा जोंहा इंराजि बिजों फरायनानै साख्रि मोनाखै होननानै दावराव जायोब्ला बहाय जों जेबो जुक्ति नुहुराखै। जुक्ति नुयैनि खारना बेनो जे जों बिथांमोनखौ दाय होआ जे बिथांमोना मानो साख्रि मोनाखै बेखौ जोंहा बुंनांगौ गैया। जोंना खारना जाहैबाय मा, जे बर' बिजोंनि गुदि फरायसालि गेजेर फरायसालियाव जिहेथु जोंहा बर' बिजों फरायनाय गोबां फरायसाफोर दङ, बिथांमोनानो गिबि प्रिफारेन्सखौ मोननांगौ बे जोंनि दाबि। फारसेथिं जोंनि फारसे फरायसाफ्राबो दाबि खालामो जे जोङो बर' बिजों फरायनानै बर' बिजोङावनो साख्रि मोनाब्ला जों बबेहाय मावहैगोन। बेखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों बे दाबिखौ गोख्रोङै दैखांदों आरो सरकाराबो जोंनि बाथ्राखौ खोनासंदों। जायफ्रा बर' बिजोंजों फरायनाय बिसोरखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन, जायफ्रा लेंगुवेज 1 लेंगुवेज 2 दङ बिसोरखौ प्रिफारेन्स होनाय जागोन आरो जोङो बेखौ फरायसालिनि बेलायावल' जों बे बाथ्राखौ बुंनाय जादों, गुबुन बिथिङाव बेखौ जों बादा होआखै। जे बिथांमोना मोजां साख्रि मोनथों, गुबुन माने बिफानाव साख्रि मोनहैथों बेखौ जों लुबैयो। नाथाय बर' बिजोंनि थाखाय जिहेथु बर' बिजों फरायनानैनो जोंहा गोबां फरायसाफोर दङ, बिथांमोना मोननायखौ जों लुबैयो आरो बेखौ जोङो बुंदों जे जोंनि बर' बिजोंखौ माबोरै जों लाखिनो हायो, माबोरै फोथांनो हायो। दिनैदि जोंहा गोबां आंखाल जाबाय, बर' बिजोङाव फरायसानि आंखाल जाबाय, बर' बिजोङाव दिनै जोंहा फोरोंगिरिनि आंखाल जाबाय, जोङो बेफोरखौ माबोरै लाखिफिननो हायो, बर'फोरनि रांखान्थि अबस्थायाव बे गाज्रि गोहोम गोलैगोन बेखौ जों नोजोर होदों जुदि जोंनि साख्रि बाख्रि गैयाबा। बेखायनो जों दिनै गासै बिथिंखौ नोजोर होनानै बर' बिजोंनि फरायसाफ्रा LP आव ME आव इभेन माने गोजौ फरायसालियावबो प्रिफारेन्स मोननांगौ बे जोंनि दाबि आरो बे दाबिया जोंना थाबाय थागोन। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं।
नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 2 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।